गुवाहाटी नोगोरमानि कलाक्षेत्रआव जोङो जानुवारि दान 2023 मायथाइनि 7, 8 आरो 9 बे अक्ट'आव खुंनो थाखाय थामथिम खालामदों। जों दिनै बिनिनो मोनसे गोख्रों बानजाय आफाद दादों। एबारनि जि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मानि बानजायग्रा जिल्ला महरै मोनबा जिल्ला बिथांमोनहा थागोन। गुवाहाटी नोगोरमा, खोला कामरुप, कामरुप, कामरुप रुरेल आरो नलबारि, बे मोनबा जिल्लाया आसामनि खना खनला थानाय जि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथिफोर बिथांमोनखौ बानजायनो थाखाय जोंनि गुथि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दिनै आबुङै मोनसे बानजाय आफाद दाफुंबाय। बे बानजाय आफादनि जोङो आफादगिरि महरै मोननो हादों रमेन्द्र नारायण कलिता मानगोनां बिथाङा नैबे गुवाहाटीनि सासे MLA, बिथाङा आफादगिरि महरै बे बोसोरारि जथुम्मानि थागोन। मावफुं आफादगिरि महरै जोङो बर' कसारि अनसाय दावहायुङारि खुंथाइनि मानगोनां मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बिथांखौ लानानै गाहाय नेहाथारि हिसाबै गुवाहाटीनिनो सासे गोख्रों मावथि मुस्रि बाबुल बर' बिथांखौ लानानै जों दाफुंदों। लेङाइ आफादगिरि महरै जोङो सुभाष बर', मानगोनां दशरथ बर' बिथाङाबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे मावफुं सोद्रोमा। लोगोसेयै सेक्रेटारि महरै जोङो मानगोनां प्रणब बर' बिथाङाबो BKWSC नि EM, मानगोनां जयकान्त बर' बिथाङाबो BKWSC नि सासे मावफुं सोद्रोमा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गुवाहाटी जिल्लानि मानगोनां आफादगिरि अनजालु बसुमतारी बिथाङा नेहाथारि महरै थागोन। आरो बिनि अनगायैबो प्रबिन ब्रह्म मानगोनां बिथाङा जोंजों नेहाथारि महरै थागोन। दा बे रोखोमै जोङो दिनै बानजाय आफादखौ गाहाय कमिटिखौ जोङो दानानै लाबाय। जों आसा खालामदों इयुननि समाव जोङो गासैबो रायजो राजाफ्रा जोंनि जि जथुम्मा, बे जथुम्माखौ जाफुंनायाव जाहाथे मदद होयो। जिहेथु गुवाहाटी नोगोरमाया अयनायन' बोसोरनिख्रुइ साबसिनै खुंफुंनो होननानै दिनै खोब गाजा गोमजायै बानजाय आफादखौ दादों। जों मिरु आसाम आफादनिफ्राय गासैबो जिल्लानि।